फेब्रुवारि दाननि 5, 6 आरो 7 खालार 2026 मायथाइयाव जोंनि टंला कलेजनि गेलेग्रा फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि बोसोरारि थान्दै जखनथाइ बे जखनथाइया जागोन आरो बेजों लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिबो 51थि बोसोरारि थान्दै जखनथाइ बे हाबाफारिया बेवहाय गाजा गोमजायै सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बे जागोन। बेनि थाखाय जोंनि आरसि कमिटिया गोबाङैनो लाहार फाहार बा साखाफारा खालामगासिनो दङ। दा बे जखनथाइनि हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै नोंथांमोना मोनथिनानै गोजोननाय मोनगोन दि बेवहाय जोङो मोनसे एग्जिबिशन श'बो लाबोनाय जादों। जों ओंखायनो एग्जिबिशन साब कमिटियाबो एग्जिबिशन श'नि थाखाय बायदिसिना रोखोमनि हारिमुवारि आरो जोंनि गुन गोनां माखासे दिन्थिफुंनायफोरखौ देखायनो थाखाय बेवहाय जोङो लाहार फाहार खालामनाय जादों। ओंखायनो बे एग्जिबिशन साब कमिटिनिफ्राय जोङो जोंनि बे जिथु एग्जिबिशन बेवहाय गासैबो सुबुंफोरखौ राव धोरोम हारि बासियाजासे ओनसोलनि आरो गासैबो सारा आसामनि सुबुंफोरखौ बेवहाय बाहागो लानो थाखाय जोङो गुरै खावलायदों। लोगोसे जोंनि बे सानथामनि जिथु हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जखनथाइनि हाबाफारि आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जखनथाइनि हाबाफारि बेफोरबो जाहाथे गासैबो ग्रोम ग्रोमै जोबलाङो बेनि थाखाय साफ्रोमखौबो बाहागो लानाय आरो मदद खालामनो थाखाय जोङो गुरै खावलायदों। बे एग्जिबिशनाव बोरैहाय बाहागो लानांगोन आरो मा आयदा थागोन बेवहाय जोंनि गाहायै दिन्थिफुंनायाव जोंहा थागोन बर'नि जिथु नखर बेयाव दोरोङारि जा आथिखालाव जिथु गोमालांनो हमनाय जिनिसफोर दङ बर'नि हारिमुनिफ्राय जोंनि रायजो जानायाव दा बेफोर जिनिसफोरखौ जों दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लादों। बेनि बादैबो जोङो नांगौ बायदि समाव सानखांनानै माखासे बेवहाय जिनिसफोरखौ एबा आयदाफोरखौ जों थिसननाय जागोन। बेजों लोगोसे बेवहाय बर'नि बायदिसिना रोखोमनि जानाय लोंनाय एबा जोंनि ट्राइबेल माहारिनि जानाय लोंनायनि दिन्थिफुंनाय बेफोरबो थागोन आरो बेवहाय स्टेज कालचारेल स्टेज माने 24 आवार माने कालचारेल जिथु प्रग्राम बेयो सोलिबाय थागोन आरो बेजों लोगोसे जोंनि फरायसाफोरनि थाखाय एबा बिजाब फरायगिरिफोरनि थाखाय माखासे बिजाबनि जिथु फरायनो मोननाय एबा नायनानै बायनो हानायनिबो सुबिदा बेवहाय थागोन। बेनि अनगायैबो जोंनि बर'नि आरो गुबुन जोंनि ट्राइबेल हारिनि जिथु गाननाय जोमनायनि जिथु दिन्थिफुंनाय बेबो थागोन आरो रोखोमनि जोंहा रंजाथाइ गथ'फोरनि थाखाय रंजाथाइ बे थालांदों आंहा दा बेयो थागोन जिथु मनोरन्जननि थाखाय गथ'फोरनि मनोरन्जननि थाखाय माने बायदिसिना रोखोमनि गेलेनाय बेफोर हाबाफारियाबो बेवहाय थागोन आरो बेवहाय बायदिसिना जानाय लोंनाय होनना बुङोबा जोंनि दानि बावैसो बुंलांखांबाय जोंनि ट्राइबेल एबा बर' हारिनि जिथु जानाय लोंनाय ट्रेडिसन दा बेफोर बेवहाय थागोन। बेनि थाखाय जोङो जानबुं नाम्बार जोङो होनाय जागोन। आथिखालाव जोङो नाम्बारफोरखौ जोङो वाट्सएपनि नाम्बार जों होनाय जागोन। दा बेखौ उनाव जोङो फोसावगोन होनना सानदों। दा गिबियै दासिम माने फार्स्ट कन्टेक्टनि थाखाय बिथांमोना जायफोरानोखि गोसो गुदुं बेवहाय बाहागो लानो थाखाय दा बिथांमोना बिथांमोना वाट्सएप नाम्बारखौ लानो हायो। बेनो जाबाय 9577657141 बे नाम्बार आरो बेजों लोगोसे जोङो सम बायदियै जोङो नाम्बारखौ जोङो बे एग्जिबिशननि श'आव बाहागो लानो सानदों बायदिसिना बा बे दखान गलायानो जा बा एग्जिबिशननि श' जायखिजाया बे दिन्थिफुंनायाव जायफ्रा बाहागो लागोन होनना सानदों बिथांमोना जोंनि एग्जिबिशन साब कमिटि बेजों बिथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आरो बेनि थाखाय जोङो वाट्सएपआव नैबे वाट्सएपआवहाय जोङो कन्टेक्ट नाम्बार जोङो हेगारदों। दा बेवहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै जोंजों जगाजग खालामनो हागोन।